खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। रुपहि दैमानि निजोम गाथोनाव बाथोन थुनलाइयारि जख'न्थाइनि 19थि थुनलाइयारि जख'न्थाइ। आथिखालाव बर'फोरनि गेजेरावबो थुनलाइयारि बिथिङाव गोबां जौगानाय आरो गुबुन गुबुन आयदायाव हायुङारि रायजोआरि गोबां बान्था मोननायखौ नुनो मोननाय जादों। अदेबानि आथिखालाव बर'फोरनि गेजेरावबो थुनलाइयारि रोखोम हाबाफारिफोरखौ थाद'नाय गैयै खुंफुंनाय आरो गोसो होनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो दिनैबो बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय राबांगुरि रुम्बां नोगोराव जोनोम मोननाय बाथोन थुनलाइयारि जख'न्थाइनि 19थि थुनलाइयारि आयदाया रुपहि बियाब बाथौ गौथुम, नैथि खाथि माइनाव बाथौ खेराइ आरो मेला खुंफुं आफादनि बानजायनायाव रुपहि बियाबनि बाथौ सिबिसालिनि लांगोनायाव जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे 19थि बाथोन थुनलाइयारि जख'न्थाइनि 19थि थुनलाइयारि जख'न्थाइखौ समाज सिबियारि, धोरोमगिरि, लिरगिरि आबौ खबाम राजा उत्तम चन्द्र खेर खाथारिनि गोसोखांथियाव खुंफुंनाय जायो। अदेबानि बे जख'न्थाइयाव गावनि सोरजिनाय खन्थाइ, रायथाइ, सुंद' सल', सल'बाथा आरो फेस्ला फरायथिनाय हाबाफारिखौ रुपहि बियाबनि बाथौ सिबिसालिनि लांगोनायाव खुंफुङो। बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लाफैयो भुटान हादरनिफ्राय रिसान खादु, बारग' बिबुंगोरा फारु इउनिभार्सिटि अफ रयेल भुटान, भारत सरकारनिफ्राय हायुङारि बान्था लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि पूर्ण ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनिफ्राय समेश्वरी बान्था मोनगिरि हांख्राय उजिर आरो निनगोमा बसुमतारी आरो बोरसि थुनलाइ गाथोन, हादान थुनलाइयारि आयदा, फुंखा थुनलाइयारि गौथुमनि आफादगिरि नेहाथारि आरो गोबां गोदान लिरगिरिफोर। मोनाबिलि समाव रुपहि दैमानि गाथोनाव समायना निजोम थावनियाव बे खन्थाइ, सुंद' सल', फेस्ला फरायथिनाय हाबाफारिया आसिन दाननि समायना गुफुर खासि बिबारनि बिलिरनायाव मेहेरगोनाङै जालाङो। मख'नो गोनांदि भुटाननिफ्राय फैनाय सिरान खादुआ गावनि खन्थाइनि गेजेरजों बर'नि गाहाय धोरोम बाथौ धोरोमखौ लानानै खन्थाइ आवरायनायखौ नुनो मोननाय जायो। लोगोसे भुटान हादोर आरो भारत हादोरनि लोगोरारिनि सोमोन्दै बिबुंथिनि गेजेरजों फोरमायो। बाथोन थुनलाइयारि जख'न्थाइ लादों। बेवहाय जोङो सुंद' सल', खन्थाइ, मेथाइ गासिखौबो लाफादेरनाय जादों। हाबाफारिनि सोमोन्दै जोङो सानदों गोजाम लिरगिरिफोरखौ बोरैहाय ज' लोगो मोनलायनो हायो आरो गोदान लिरगिरिफोर बोरै सोरजिलांबाय थानो हायो, बाथोन फोलेरा बेखौनो सानदों। जोंनि नोजोर आरो थांखिया जाहैबाय माखासे जहाबनानै थानाय लिरगिरिफोरखौ बोखांबोनाय। एरियाया जोंनिया दा रुपहि आरो राबां, सालबारि। जोङो गोबां लिरगिरि सोरजिहोबाय। उन्दै गथ'फोरा खन्थाइ लिरनो रोङामोन, बिसोरखौ जों खन्थाइ लिरनो फोरोंबाय, रोंहोबाय, आवरायहोनो साहस होबाय। दा जों बिदिहाय लाबोबाय दं। बिथांमोनखौ जोङो गेजेर मेथाइ खननो लिंहरो, गेजेर फेस्ला बुंनो लिंहरो। थारमाने आजां गाजां थानाय मानसिफोरखौबो जोङो लिंबोनानै बाहागो लाहोयो। जोंनि हालामाव आथिखालाव जोंनि बाथोन फोलेर जोनोम जानायनि उननिफ्राय गोबां लिरगिरि जोनोम जाबाय। जोङो माने जौगाबाय होनना सानना लादो एसे लिरनायनि बिथिङाव। फोराबो जोंजों हेफाजाब होयो। जेरै दिनै भुटान रायजोनिफ्रायबो जोंनि बाथोन फोलेराव बाहागो लाफैदो। बेनि अनगायैबो गुबुन हारि जेरै एसामिस, सिलबारि एरियानिफ्राय एसामिस गथ'फोरबो जोंनियाव बाहागो लाफैदो। गासै एरियानिफोर।